सारा त्रिपुरा राज्योआव दाबो कायसा बरकनि थाखाय कनफ्यूजन नङै दं जे IPF नाकि महाराष्ट्र दुकारि गावका हनै आसलाव जागाव आं चिनि महाराष्ट्र आगिबो मानियो दावबो मानियो दङ अलबो मानियो थानाय कखे IPF कुनु दिन फान महाराष्ट्र दुकारि फैया जों हयतो जत बरक साइमे ना IPF बाय त्रिपुरा मा थाम महाराष्ट्र दल मिलिनानि बागै बिसिरबाग सामुखायगा जोंनो दङ जागाव आंनि जे दङ महाराज भाई जतबार मालायखा महाराज भाई जतबार कक सालायखा IPF बाय त्रिपुरा मा थाना थांचा खायनानि बागै जत जागा आं मटामटी दङ हाय अ जागाव सातायावबो नक्लायो जेहेतु पाब्लिक थाने कनफ्यूजन नङै दं हाबा आं ति नंनि बिसिंति कयटा कंग साइ खोनारो माने अ जागाव पुइला हांके महाराष्ट्र दल फाइनानि हनै बचिथि रेखासिनि प्रेसिडेंट सानो जों आबनो ते वानसुक चिनि पार्टी अनेक बार मीटिंग लाइखे महाराष्ट्र चिनि पार्टी IPF चिनि त्रिपुरालायनो साबो फ्लाइ फाइनानि हिनो आबो तामु खलायलायनि कयबो मीटिंग आसुमानि परे जों हर 10टाव चिनि MC सानि नगा आसुगै आं दंगो चिनि प्रेसिडेंट सार दंगो चिनि एडवोकेट अमित देवमा दंगो ताया चिनि एकमं सिमानि चिनि बरंगना MLA दंगो जों खराबुरि क्लाइ कायसा सिटि रिगासुमा महाराष्ट्र आ जागाव महाराष्ट्रनि डिमान्ड दंगो आं जुदि पार्टी IPF फाइगा हांके आनो बसकांनि ADC सं मारिबो बाटाई जुदि जों सरकार फाइगे आनो CM मारिनाय दुई हिंके पार्टी IPF कैसे संनो आनो काहाम पुस मारिनाय 3 नंबर हिंके आं IPF जॉइन खायमानि परे फानो BJP जों एलायन्स दंनाय किन्तु 22टा सीटनि निसे जों एलायन्स गैया BJP जों एलायन्स दंनाय आं पार्टी IPF फायमानि हलो फानो आबनो तै जों गोबां पार्टी कक सालायगा आ कक सालायैनो जों सालजा हर 10टाव चिन महाराष्ट्र चिथिरियो महाराष्ट्र चिथिरि माने ताइनि दिना बसुंनो रिंखा फायदि मालाय कक सालायनो हनै जों थालायगा पार्टीनि ककजन बर थांनाय जों महाराज मालायखा कक सालायते महाराजाफोर जोंनो गोबां कक सायखनारिका आइनो क्लोज बाबे कक सालायलेगा जों बिनि आगरतलानि जागा मामारक आगरतलानि बिनि सरकार बाय जागा सेकजमार आबर गोबां बसुंनो सायखनारिका आबनि लगे लगे बहमबो साका जे आं आनि त्रिपुरा मथानि बरंग माने आनि दलनि इंग्रेज दल मात्र 3टा सीट दरनि 3टा सीट मिशन सायनि बबो एक इंगे बुजंग नगर आरो बिनि रुनालनि बागे बकाय सिनसानो दायकेसा हांके रामचंद्रगढ़ जोंनि ताकुक सोयलनि बागे दायकेसा हांके yang west side जेकुन जागा महाराज बासानाय आबनि बागे वा 3टा सीट सानो आबनो रखसावनो जों जेखाना चिठी रिखा महाराष्ट्र बिनि चिठिनि उत्तर जे जों हर 10टा आजुगै सिलायमोन आ जागाव अबनो सिगासिन आजुगै एडिसिओ जुदि कन्टेस्ट खालायनायनि अधिकार दङ हंके कारण महाराष्ट्र बिन बुटार तो जेनेरेल सि बो एडिसिआफोर खालायजायाखै बुटार बिन खाय जुदि कन्टेस्ट खालाय नों पास खालायखै हंके ननो जों CM नि कुनु चिना आपत्ति दुई हंके नों जेहेतु महाराज जों ननो आगिबो मानियो ताबो मानियो पार्टी IPF फाइगा हंके ननो जों पार्टी IPF नि काहाम कैसे पोस्ट दिनानि कतर साकाव आरो चिनि कुनु आपत्ति करि 2-3 नंबर हंके जेदा से BJP बाय एलायन्स नि पेपर 22टा सीट नि पेपर अब ऑलरेडी चिनि सेंट्रल लीडर रक चिनि GS सारसं दल कैसे थांगै दिल्ली थांगै स्वराष्ट्र मंत्री चिनि अमित शाह बाय माने JP नड्डा चिठी गावखा जों बसमनि एडिशन समायो 22टा नखौनो जों मरबाय नायसिनि आबनो रखसावैनो जों गोबां मा कक सालायमोनल महाराज एलायन्स लायखा लाइते तामुखा लास्ट जखन इलेक्शन डिक्लार रंखा इलेक्शन डिक्लार कन्टेस्ट खालायनायनि बेपार खालायखा एडिसि तो जों मर मा बातायलायने आबरो जखन सीटनि बेपार थां सालायखा महाराज भाई आबरके महाराज এই যে 3টা सीट सामान्य आरो हयतो लरि थाका
aboni bo kaisa karon tongo karon ke obo जों जेफोर 19 तारिखाव महाराज भाई एलायंस ने एनाउंस खालायके फुंगो आ दिनो न नुखना त्रिपुरा मथा त्रिपुरा हा सॉरी त्रिपुरा हा त्रिपुरा स्टेट पार्टी ने जोंनाय र चिनि ताको चिनि बुद्ध बिनय चिनि चित्त बाबू सं बर थाङै महाराज भाई त्रिपुरा मथाव थाङै एलायंस नि खे आबोनि उलो ताइ बैसा चिनि दाउनि मेजबो थाङै बाबाय एलायंस नि खे आवन नग जतो नुबाय खेना नं लियन बिसिन दै सारा दिबा बरदो साइनान नाय যখন যে সিট চেনে বেবার সালাইপুরন খাই মহারাজ সাকা না आं ताबो किनजा सिट बाय आं ताबो किसा गोबां सिट मारनाय ताङै आंनि आरो गोबां मा बरफ खाइबे के आंनि लगे गोबां मा बरफ खाइगे जों बरफ सिट मारनाय नि जों बाय सालायमो त आमति जों बाय सालायमोसो किनजा सिट से साव महाराजाफोर आबनति किसा कक बांलाय हयतो आजिनो जों फाइनाल खाइमे सिनि सेन्ट्रेल लिडार किबि फाइल हयतो गोबां बरफ साइमोन नङा जागाव आईपीएफ तर सिनि लुप नै कागलायो हायंलायो नै आईपीएफ तर ताङै थगाय फाय हायरक नै साइमोन जा आं सामा कक जुदि फाजिल खाय महाराज सोंनाय दि महाराज सोंनायमोन जारा महाराज क्लुस थांनाय र महाराज लगी जारा तनाबो सोंनायमोन महाराज न गय दामा हे कक साजा साया जोंहा जागा महाराज महाराज हामि हेनमानि एक गया तामखाय महाराज जे कक रिमानि बिना कं नारां मालियानि कारण हकै बिन लग बरफ थांमानि बाजे तिनि दाउनि मेसं सिनि बुद्ध बाबू सं सिनि बिनय बाबू सं बरफ थाङै बनो चाल खालाय आं बगे महाराज बिन कक नारां मालिया मनि बागे कक गोबां मा सालानाय दङ जागा हायबा आंसो कक सानानै थांलिया ताबो रिसेन्टलि जों नुखा जे महाराज त्रिपुरा मथा होनाय जे थांलाय मानि बर' ताबो नुखा जों जागाव आइन पिदर महाराज थाङै एलायंस गैखा किन्तु जों जखन महाराज एलायंस खुरु महाराज न सॉरी आइन पिदि दं न त्रिपुरा मथा ताइ आईपीएफ नि एलायंस तुरि नै हर 10 टाव थाङै जॉइंट एक्शन कमिटि रखसिनि आनि सान नग थांलाय आपरो आनि सारबंनो साका जेखाने जिनि विजय बाबू 3 बार एमएलए हिंजा बोतामने एडिसिरको फाइनानि मुसुम बाबा नाकाय विधानसभा बासै मानब्ला तामनबो बारो फाइ सिट सामत बायनि चिनि एनसिसा साका जॉइंट एक्शन कमिटि दङ आरो चिनि आनि मुंतै सुनिल बर थांजा चिनि एडवोकेट मंगल सारसं थांजा बर बाका कक सालायके हाइबानो जोंहाफोर हर साइ रहका ठीक আছে जों कक सालायमानो ता बुंके महाराज जेहेतु जोंबा एलायंस जा महाराज बाका कक साइले जों आइन भिडिअ बाय कक सालायनाय हि आबनिल दुइ एक दिन परे ताइसा महाराज विजय रांखल चिनि प्रेसिडेन्ट सिसार लायै चिनि सार नग माला लेखे आग प्रकेतो जों करिखे जों साइमालिया ता बुंलाके अबनो खानाका 24 तारिख चिनि खबलंग प्रोग्राम 25 तारिख आइन भिडिअ फाइनल कक रिनानै होनाय जों आप्रो अबन सादा दङ चिनि एनसि सानि बिसिंतै आइन पिदि जुदि जोंबाय फाइनांखे बिना सत्तिमा फाइनाय कुनु सत्त सारा हाइबनो लास्ट बरक बम हाइकक्स लगाम लांखो सिसुलिया कखै ताबु महाराज न जों लास्ट अफ दि ताइसे सालायगे थाङै महाराज भाई चिन बरक हर जों महाराज भाई हर 3:30 अफ दि नासिंलाय जों कक सालायगे एनसि सानग तंदे जों बरक पाथरका लास्ट अफ दि महाराज जों 9टा सिट सानका बबो सिट सान जों आमबो बनो आइडेंटिफाइ के रहरि नै जों बरक पाथरका आ बरक पाथरमानि न आदिनो जों हर 3:30 बाजि महाराज ने आज रिपोर्ट नासिमोन रहकाबो 9टा सिट जों बबो सिट गखलायनि आइनिनो जों आसुक लायै जों सिद्धान्त खालायाखै जों महाराज साहरका जों नों जे 9टा सिट सानमानि अब हयतो नों आज सानमानि आबो रिमेफान ताइके साबनो बदलत नाय तब जों 9टा सिट नायखनै जों बरफ पाथरमानि आबोतै सालायफै किन्तु ताउनका लास्ट अफ दि महाराज चिनि फुन बरम लिया जोंलाय कक सानानि कुनु सुजुग नालिया बनि बागै आं चिनि सारा त्रिपुरा बरन अबनो कयनानि मुसुंगो जों महाराजनो हामि हैया कुनु जों महाराजनो हामि हैया तामखाय बिनि लगे जे बरफ फाइनाय रक बन एमन भाबे चाल खालायके बनि चाल खालाय महाराज बतिनि बिनि कम हेते नरिमा थांका बनि बागै जों आं सानामु जों सारा त्रिपुरा बरन नर वानसुकनि जे बरफ बिनि लगे थांका बंनि आगि बरफ ताम खालायके गाब जतो साइमो सारा त्रिपुरा बरन फुल खता बरफ ताम खालायते ताम खै
o jaga sing no khatini hingkai recently kabo ain pini ngai jeng khnao 5ta seat mangkha nei Maharashtra ni Tripura mothabai alliance a jagao 6ta seat hingkai tau chinarani simnani candidate Chinida Ravindra jeng wansumani bo puila kha ain pini ni candidate dikhana nei jeng khobor nainai ka abro saka ain pini ni Tripura mothane ngai bo candidate na oro kita menukha Tripura State Party ni candidate tamane chini Chito Babu ni Tripura Land State Party ni जों दाफोर खानामानि Tripura Land State Party ना कि Tripura मथाव थांगे alliance नि क्या माने पूरा मार्च नि क्या Tripura Land State Party किस करी क्या ये किन्होरो कैंडिडेट जुदी राजधानी दल उंगी सिंह होंगे महाराष्ट्र दल उंगी सिंह होंगे और बात Tripura मथानी सिंह नंतर मने बिला तामने बागी Tripura State Party नि बाकी कैंडिडेट मन आउन बागी वानसुना नि दरकार वानसुना नि दरकार चिनि सारा Tripura बरं नांगो नुखानि मुसुंगो जोंहा जागाव नुखा गोबांमा बर' गोबांमा ससियेल मिडिया गोबांमा कक सिलायो आंबो नुख'नि मुसुं जों रां फैसा नांगिया मबाइल हायनो मानुखने आन्दाजे सिलाया करै दफाना साव हामकै नायनाय साव हामिया क्लाइने आबनो वानसु लायै जों ससियेल मिडिया को आन्दाजे जे कक सालायमानि जे सिलायमानि आबरनो किसा हामकै वानसु गै सैनानोबो गां अचिनि सिग्लाराव गयना मुसुं आसुं